अन्नं गामिनि लन्थिबारिनि गावबुरा दा बेवहाय आंनि नुनायाव मा सिगाङावहाय एमएलए सार माबा जोंहा ब्लकनि प्रेसिडेन्ट बिसोरो मिटिंखौ लादोंमोन जोंनि गामियाव खनथामसो सार्भे खालामफैदोंमोन बे आबाद मावनाय मोनसे प्लान्टेसन डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय एग्रिकालचारनि खामानि मावनायफ्राव बेवहा जेबो अबजेक्सन गैया जाहाथे बे प्रटेक्सना जानांगौ खामानियाबो जाफुंनांगौ ओमफ्राय ओनसोला डेभेलप जानांगौ आंनिया बेल' मिजिंथिनाय 2 नं लन्थिबारिनि गावबुरा बे हाया सरकारनि हिसाबै दा सरकारा बे हानि सायाव गावनि गोसो बायदि जों खामानि मावनो हायो होननानै जों माने फोथायो माने बे हाया जिहेतु आं बे हानि सोमोन्दै ओरै नारा नाथा सावरायबाय थानायाव खोनाबाय थानायाव आंनि बिबेङै आं बेखौनो बुङो आं बे हानि सायाव आंनि गामिनिबो नङा 2 नं लन्थिबारिनिबो नङा एबा पर्बतजरानिबो नङा होननानै आं मिथिनायाव सरकारा गावनि जि मावनांगौ हाबाफारि बेखौ सरकारा गावनि आसनि बायदि मावनो हायो नाथायब्ला बे मावनायाव सरकारा जि थांखि लानानै डेभेलपमेन्टनि खामानि मावनो थांनायाव बेयाव आंहा होबथानांगौ एबा माबा मोनसे रायथारनांगौ बे आंनि खेमथा गैया नैबे दाख्लैबो नै बावैसो अपेनिं खालामनायनि सिगां जोंनि 2 नं लन्थिबारियाव सावरायनाय जादों बेयाव 1 नं 2 नंनि दंखायोमोन ओमफ्राय माखासे पर्बतजरानिफ्राय थांनाय जादों ओमफ्राय सिगां फार्स्ट बारावनो नैबे खाथियावनो 1 नंआवनो बेयावहाय खेबथामसो सावरायनाय जादों होमब्ला बेयाव गासिबो मोजां दा जों बुंनो हाया गासिबो सापर्ट दंमोन बिनिखायसो नैबे खामानिखौ लाबोनाय जादों सिगांनो जुदि बेफोरबायदि होबथानाया थायोमोनब्ला बे खामानिया दिनैसिमाव बिसिमाव आवगायबोनाय नङामोन नैबे आंनि नुनाय आरोखि आंनि फोथायनाय सिगांनो बेफोरखौ बिदि जानाय नङा बिदि मावनो नाङा बिदिखौ लाबोनो नाङा बे खोथाखौ जुदि मिथियोमोनब्ला जोंनि दैदेनगिरि एबा मावग्रा बिथांमोना बेफोरखौ रायलायनायनि गेजेरजों बे आसनिखौ बेयाव लाबोआबो जानो हागौमोन आरो बे हानि थाखाय मोनसे प्रटेक्सन जागोन बे प्रटेक्सननि थाखाय जोंबो रायजो राजाफ्रा बिराद मोजां मोनदों एसेबां बोसोर जाबाय प्रटेक्सना जोंनियाव दाबो जाया बिनि थाखाय बेफोरबायदि मावनायनि गेजेरजों निस्सय बे प्रटेक्सना जोंनि गेजेराव फैनो हागौ जोंबो बेयावनो जों बहाय थांबावनाय जोंबो थांनानै थानो राहा लामा जोंहा गैया जेराव दङ जों बेयावनो प्रटेक्सना जाबाय बायोब्ला निस्सय जों गोबावैनो थांनानै थागोन सेमोनबो जोङो बे हानि सोमोन्दै रायलायदोंमोन ओमफ्राय जोंहा सालिसा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट दङ बिथांमोनाबो थांनानै रायलायदों ओमफ्राय रायलायनानै थाबाय बयबो बुजिनानै फैदों सरकारानो जखन बे प्रजेक्टखौ लाबोबायबा गावनि प्रजेक्टखौ लाबोनानै जुदि बे सरकारा जोंनि बे थासारि साखाथि फाखाथियाव थानाय संसार जानायखौथ' बिसोरो बा होग्लुंनो बा नासयनो होननानैथ' लाबोआ जोंनि सरकारानो गासैखौबो जोंनो गांनाय उखैनाय जोंनि दुख खस्थ' नायग्राब्ला बिसोरथ' जोंखौ नैबे जोंहा नारा नाथा बेहाय दैलामबारियाव मावनानै जानाय बा बेहाय जोंहा दलाफाराव न'खरफोर दङ बिसोरखौथ' होग्लुंनाय नङा रायजोआ अननानै मानो नारा नाथा बुजिनो गावजों गाव बुजिनानै बा मिलायनानै जोंनि बे डेभेलपखौ मावहोनाया मोजां होननानैसो आं सानदों सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससिबि जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस एमएससिबि जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन एमएससिबि जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव एमएससिबि जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव